हेलो एवरीवन नोंथांमोनखौ मिस्टार बड' दिन्थिनाव बय खबरा हरबाय नै जों दिनै हाजिरा मावनो फैदों आरो गाइस लोगोफोर माने नै नायदो खामानिया माबा स्टाइल बे खुन्था गायग्रोनांगौ आरो वाल होगोन आरो बेयाव थिं होनांगौ आरो वालाबो थिंसो होनांगौ ओइ दंफां गोलैनानै वालानो बायखालांबाय नै दंफांखौ दानि हास'गारबाय आरो बेयाव ओरै उसुबिदा जानायखाय दा थंबा गायनांगौ ओमफ्राय थिंखौ होथेनांगौ ओइ वालजों समान होफिननांसिगोन सिखाव हाबनो हायिनि थारमाने ओमफ्राय बे जायगाया गाइस लोगोफोर राङापारा एरिया आरो दिनै जोंना माने साइडआव खामानि नङा आरो अफिसावसो बिदिनो वाल दुमथिलाबायनाय रेलवेनियानो होनजाबाय दा नायलांबाय थादों आरो भिडिअखौ जानला मोनला खालामसै आरो गाइस लोगोफोर नै खुन्था गायनो थाखाय हाखर बानायबाय खालि एटा दुटा फैसे हाखरा दंफां फांसे दंमोन दंफां देग्लाय नै सानसेल' बे दंफाङानो फाय दानबाय ओइ जेग्रावनो मिथिगा लागाव हाजिरा मावग्राफोरनि खामानिफ्रा नै बिदि जाबाय मा मायाव मावफैनांगौ जाखो जोङो हाजिराफोरखौबो नै हाजिरा बेसेबां आदा 400 दाहाय मोनखागोन ना जानुवारियावसो मोनगोन खातानाय राकेट माबा बुंदोब्रा माबा मोनसे मा दे बुंदो हाखर जागासिनो दं जाबाय आरो লাগিব অলপ হ'ব आयु ग्लासा नै बेयाव एसे गोगारलाबायना होनोसै उफाय गैला जाबाय दा